Hai लोगोफोर आं चेनेलाव आंबो खबर बरायबाय आरो लोगोसे बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय ओमफ्राय आङो गोबाव जालायबायमोन आरो भिडिअ लाबोया माने आलासि जानो फैदोंमोन आरो जाहानाव मैयानो फैदोंमोन मैया बेलासियाव मोनफैदों आरो ओमफ्राय मोनाबाय नालाय आं भिडिअ लायासै ओमफ्राय दिनैहायनो बेरायहोनो सानदोंमोन ओमफ्राय अयथासार अखा हरनिफ्रायनो अखाना उदालगुरियावथ' बयबो मिथिखागौ उदालगुरिनिफ्रा माने हरनिफ्रायनो अखा हायै हायै दासिमबो हागायासै आरो ना ओमफ्राय बेरायहैनायनि आगोल जानो बिराद दुखु मोनगासिनो दं आंखौ मोनाखै दुखु मोनगासिनो दं आरो नै आंखौबो ओमफ्रायो नै बिगुमैखौबो दुखु मोनगासिनो दङ ओमफ्रायो जोंनिफ्राय माने सोर सोर फैदों नोंथांमोननो खिथानोसै आगै मिजि मैया आंबो भिडिअ लादों नै आङो भिडिअ लागासिनो दं दं माने आं सिगां आंनि भिडिअआवबो बुंखादों जे मिजि मुसुमथारिनि आरो बिनि चेनेलनि नामा खुलुमबाय गासैखौबो ओमफ्राय आंखौबो साबस्क्राइब खालामना होदो आंनि चेनेलखौबो बयबो ओमफ्राय नै लोगो माइनाव ओमफ्राय आंनि माबा फिसाजो फैदों आरो आं फिसाजो माने आब' गेदेरसिननि फिसाजो आरो जोंहानि आब' गेदेरसिननि फिसाजो फैदों नै ओमफ्राय मादैनि फिसाजो ओमफ्राय गुमै फैदों गुमैया बबेयाव थांखो बाहेराव ओमफ्रायो बयबो बुंबाय थादों जे लोगोफोर नोंसोरो आंनि न'खरनि बागै थांसैना जोंहाबो माने खोन्था सोर सोर दङ देखाय होनना बुंदोंमोन नालाय आं दिनै एसे देखायलांनानै ओमफ्राय एसे बेरायनो थांसै आरो एसेखौ बेरायनो लांसै अखाबाबो नै अखायानो हागासिनो दङ बा लोगोफोर नायलांबाय थादों आं भिडिअखौ होमबा लोगोफोर आं खोन्थानोसै सोर सोर दङ होनदोंमोन ना माने आंना बेवाइबो गैथ'वा बिबोनाङाबो गैथ'वा आरो दायो ओमफ्राय आंनि बिखुनजो दङ ओमफ्राय बिहाव दङ ओमफ्राय आंनि बिजावजालि दं आंनि बिजावजालिखौ नोंथांमोना नुखाबाय नालाय ओमफ्राय आङो आंनि बिखुनजो आरो बिहावखौ खोन्थासिगोन आरो नायनो होबाय थादों बेनो आरो आंनि बिखुनजोआ ओमफ्रायो नै गुमैया गफुरनिफ्राय फैदों ओमफ्रायो नै बिबोनां बिजावजालियाथ' बेनो सिनायखाबाय ओमफ्रायो नै आंनि बिहाव आरो आफाया बेनो मा जाखो आंखौ लादों दायो ओमफ्रायो बेरायनो थांसै आरो एसे अखा हाबावथों र' जोंना सासे दंबावो नै बेबो लोखिया जोंना हाय न' दे हाय हाय दे नामखौ खिन्था मिस निबिका ब्रह्म निबिका होनबाथाय जाबावासो निबिका ब्रह्म टाइटेलखौ खिन्थाखानांगौ आरो माने ना आंखौ अनोना नोङो अनोना आंखौ हगारहरना हरला नोङो आंखौ हगारहरना हरला नोङो गफुरावहाय हगारहरना हरला थांसै दे आं गफुराव दे थांसै हगारहरगोन नांला आंखौ नांला नांगौ नांगोना नांला हगार थांनो होनबाथाय दाय जासिगारो लोगोफोर नायलांबाय थादों आं भिडिअखौ साथा गिदिराव जाबाय आं साथाखौलाय मोजां मोनदोंमोन आङो आयु जाबाय ओहो जाया बिदि बेरायहैनो ओंखारबाय नै जोङो दायो अखा हाबाबो साथा लायै ओंखारबाय आरो बिसोर दुखु मोनगोन ना मा होनो बिराद मोजां जायगायाव आं दोननांसिगोन आरो बिसोरखौ मिजिं नोङो बेरायफेरनो मोनफेराखैमोन ना दलाफारानि स्पेसियेल जायगायाव लांनो नागिरदों आरो आङो जेराव बिबारबो गावदां बारो फुङाव नायलांबाय थादों मा लोगोफोर बिबार गावदां बारो फुङाव बेयावहायनो जाम्बा जोङो बिबार गावदां नायबानो जाबाय खासिबारियाव खथ' गावदां बिबार बारो फुङाव
เกี่ยวข้าวไปเนี่ย ให้วิ่งในเดรหาไปค่ะ เกี่ยวข้าวไปได้ยังไงปลาดิบที่เกี่ยวข้าว เทสลืมจะมาไปดีอ่ะมันดิเดี๋ยวน่าให้ดีลังพูดว่าข้าในหนุ่มอะไรบ้าด่าห้านั่นเลยได้ห้าอะไรไปไม่อุ้งหนูให้คืออะไรสิบปีกันจานมาบ้านเนี่ยอังกฤษสิบจานเนี่ยไอ้เนี่ยมีเสียงคุณเด้อเสียงอังกฤษสิบจานนั่นดาวเราไปทานคนละชิ้นไปคนละเลยเรื่องเที่ยวมันเลยน่ามีเสียงไอ้เนี่ยบีเนอร์เส้นอามอนที่ละสวยกูบอกนึกเพื่อเป็นแพงน่าเบี้ยว่าบารีเนี่ยเบี้ยมีใส่แก้วมันพี่ไปมันในเรื่องไหนเยอะมีเสียงมาที่มันดังไหนเยอะมันบาลกูฟังถ้ามันเด็กใครใส่ฮะมาเฮ้ยมันไม่ใช่นิดนั่งพี่หอยมันเนี่ยเราก็พอมันใช่ครับคนนี้อะไรพาสต้ามาฮะเนอะหนึ่งทำหน้าเข้าเลยไปถ่ายหนังมันย่างเนี่ยบ่ได้หนุ่มคนนี้ก็สิกูบ่นายเนอะนานเลยไปมันสปอร์ตคนละทำประมาณนี้ซูมาซาเทิงน่ะชันไปไทยอะไรไปเกาบุกข้ามันอย่างมันเกาบุกบีทับบีไทยดีจับไทยอะไรไปดับเจนี่บ้าอันนี้เบียวไอ้ก็ตัดสินใจเลิกกับข้างขาไปทางไหนมันเนี่ยวิดีโอให้เด็กใครเด็กมันน้ำใส่บีบนังทัศน์น้องบีคนดีใครมานะฮะมาราเซียเลยเนี่ยอันนี้มันเนี่ยสุ่มสระดังยังก็เชื่อจริงๆนะprayer ได้ซึ่งมุนใช่ไหมมันเนี่ยมาเอาล่างนะบินี่คนเอาซึ่งก็สมุนดังเกิดไปอันนี้คนเอาไหนเด้อเราได้เราอันเด็กใครนี่หนึ่งคำนั้นแหละอันนี้คนเอามาวิดีโอฝุ่นได้อิสร์อะไรดีบ้านนู้นเนี่ยนะดีบ้านนู้นกันดีบ้านนู้นไหนเด้ออันนี้คนเอาดังเกิดเราวิดีโอฝุ่นเด้อมาฉันก็สำคัญนะओमफ्राय देखायनो हाया मालासे आं बिराद गोबाव जाबायमोन नोंथांमोना आंनि न'खरनि बागै नायनो होनना बुंबाय थानाया ओमफ्राय आं नोंथांमोननि लुबैनायखौ सुफुंनो हाया जादोंमोन आरो ओमफ्राय आं दिनै माने सासे सानैबाबो देखायग्रोनोसै होननानै ओरैनो थास्लाय आलासिफोर फैनायखौबो देखायबाय ओमफ्राय आंनि बिहाव बिखुनजोखौबो आं देखायबाय आरो होमबा आसा खालामो नोंथांमोनहा दिनैनि आंनि भिडिअआव इन्टारेस्ट मोनदों होननानै ओमफ्राय आं दायो आगै मिजिंमोनखौ आरो लोगोफोरखौ अबेहाय बेरायनो लाबोदों देखायनोसै आङो बेरायनो लाबोबाय दालाङावहाय दलाफारा ओरै गामि ओरै साइडथिं फैनाय दालां नोंसिनि दलाफारा सर्च खालामबानो नुगोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै बिहामजोनि गेजेराव जेसेबां खस्थ' भिडिअ हगारो नोंथांमोना नायबानो जाबाय आरो ओरैबायदि खस्थ' खालामो आब'आबो नायबानो जाबाय आरो दलाङा गुरब्लांबाय मा जाबावगोन दा नै दलाङा गुरबाय माथो गोदा हरसिम अखाबाय थानांगौ थांगोनहाय बिलाय दलाफारा ओरै गरायमारि थांनायथिं लामाया इनै दलङा बोरैबा जाबाय गालांबाय थैबाय बेयावहाय बेरायफैनो बिराद मोजां आखौ बेलासियाव बिराद मोजां बार नांखायो गरम दिनाव थानो दैया नोगोद गिदिर जादों माथो देग्लाय अखाया मा हागोन दैज्लांनि बाबा अखा बाना जाबाय माथो बिदि जाथार बिदिया बेखौ माथो गग्रबलांबा थाबायलांनो हानाय नङाहाय बेजों दैया मासि गिदिर जादों बाला आया गुरनांबो गैला सुस्राबावगोन जाथार गोसोखांखायो नालाय अखायानो सिबला बिनाव नायदो लोगोफोर माबायदि नै दालाङा गिसिखालांबाय हाया गुरैना बे बुस्थुआ ओंखायनो बिदि जादों आयौ बिदिबा माथो आं बिनिफ्राय देरसिन देरबावो नामा हाराव दैया बिनिफ्राय देरसिन जाबावो आरो देरबावोसो आं
आंबो बिदिनो गोसोखांनो हाखौ बोरैबा गोग्लैलांनांगौ होननानै आंना गाज्रि गोसोखांदों माबा गाज्रि गोसोखांखायो गोसानो मानो बिदि गोसोखांथाय आंल' गोसोखांदोंहाय बांसिन ओइ माबा बोहैखारबोबायहाय ओइ नै हाग्रासो ना नोगोद ना मोनसिगोनहाय आंनाव गुरनो थानांगौसो दैयाव ओं माबे थाबायलांनो दैयानो दाहारथार फ्रि फ्रि अखा बेरायनाय समाव होबाय थाइजौ गाहायावनो जि थाइखानो थाइजौ बोथोरा सोमखोर समायना मानो बिदि अखा बेरायनायफ्राव दिस्टार्ब मेगनखौ बोरैबा मोनसे बानायलांबाय बेबो आं मेथाइ खननायसो खोनादों ना सोरबाया नोंसो जानानै माबा ए गावजोंसो खा बियो ओरै गोजौ रागा जोंदों ओं रागा जोंनानै थांबाय हारावनि गार्लफ्रेन्डखामोन बेयो रागा जोंबाय बियो ना लोगो मोननानै उरनायथारदों बोरैबा मोनसे नायखादों खामो बियो नों मारगाव नोंसो सिनायलायमोन बै गामि खाथि मानोसो खालामनानै दै लोमनानै ओरैबा मैगंफ्रा गैया नोंगौ मैगं बिराद दाम बारायदोंना एबारो मा नोङा आरो दा फाथोनि जादो सामब्राम बानलु दिंखिया खानो नागिरदों नामा ओमफ्राय गोथाव मोनखायो दिंखिया ओमफ्राय लोगोफोरनो ओरैनो बेरायस्लायस्लाय दिंखिया खाना लांसै आङो दिंखिया खाबाय नालाय दिंखिया खाबाय मैगं गैस्रालानो जि दाम जासिदों फाननायखाय नायलाय दिंखिया खाबाय दिंखिया खाबाय Online está viral. Bueno, ya una no. Makan kan? Saya mau banget. Mau kadang sudah selesai. Kalau saya sudah terbaik. Nanti dia makan sini. लोगोफोर सोर सोर दिंखिया एवनाय जानो गोथाव मोनो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय ना मेंनायलायबाय लोगोफोर थाबाय ओमफ्राय दायो जोङो न'आव फैफिनबाय आरो न'आव मोनफैफिनबाय दायो माने आलासिफोरनो ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनसै दानि खाना लाबोनाय दिंखियाखौबो एवनानै जाहोनसै होमबा लोगोफोर दायो आङो भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जासिगोन